खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बर'नि खौरां इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायनाय जाबाय। नोंथांमोननि सेराव दिनैनि माखासे खौरां फरायथिनो लादों। नोंथांमोना खौरांखौ फारि फारि नायलांदो। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालामदो आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो। रायजोनि लाख लाख गोरिब सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। बे मोजां खौरांखौ होदों आसामनि गिबि मन्थ्रि डाक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। गिबि मन्थ्रिया सोरखारि न'खौ लाना गेदेर बाथ्रा फोसावदों। हानि न'नि सिगाङाव थाना सावगारि सेबखांब्लानो मोननो हागोन सोरखारनिफ्राय 1,30,000 रां। PMAY नि न' लुनो थाखाय मोनगोन बे रांखौ। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रि डाक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे मिशन लानानै ओंखारदों। बे मिशनानो जादों शदियानिफ्राय धुबुरीसिम गासैनिबो न'खौ पाक्का खालामनाय। रायजोआव गंसेबो हानि न' थानाय नंला। दानिफ्राय हानि सिगाङाव थानानै फट' दैखांना हरब्लानो मोनगोन बे 1,30,000 रांखौ। बे रांखौ मोननो थाखाय थाइसेबो रां बाहायनाङा एबा जेबो रां रावनोबो होआलासे मोननो हागोन। सोरबाफोर सोरखारि न'नि मुङाव थाइसे रां लाबानो जोबथेसालियाव थांनांगोन होननानै बुंदों गिबि मन्थ्रिया। दिनै 1 घन्टा सम मोब्लिब बन्द खालामगोन। दिनै 1 घन्टा सम मोब्लिब बन्द खालामनो खावलायदों। दिनै 22 मार्चनि हरनि 8:30 निफ्राय 9:30 सिम न'आव थानाय बारा गोनां नङि लाइट एबा मोब्लिबारि बेसादखौ बन्द लाखिनो खावलायदों। क्लाइमेट चेन्जखौ नोजोर होनानै बे बोसोरावबो गुबुन बोसोरफोर बादि गासै बुहुमावनो बेखौ फालिनाय जागोन। आसामावबो बेखौ फालिनाय जागोन। 1 घन्टा सम मोब्लिब बन्द खालामना लानाया गोबां मोब्लिब बासायो। लोगोसेनो गोबां खामानिफोर जायो। बुहुम आरो मिथिंगायारि बुहुमनि रैखाथिनि गेजेरजों मोजां इयुन बानायनो नाजाजायो होनना बुङो। क्लाइमेट चेन्जनि थाखाय बुहुमखौ लानानै साननो गोनाङा बारा जाबोदों। हरखाब बोथोर सोलायनाय, दुंथाइ बारा जानायफोरा बेफोरनो गिथावना जाथायफोरनि फारसे इसारा होयो। बेफोरबादि बिथिङाव गोनांथि गैयै खामानिफोरखौ गारनानै बुहुमजों गोरोबनाय खामानि मावनायनि फारसे गोसो होनायनि बाथ्रा बुंदों। आर्थ आवारआ बेनि लामानिनो मोनसे आगान होननाबो बुङो। छत्तीसगढ़ जिल्लाफोर बिजापुर आरो कांकेराव मोननै गुबुन गुबुन अपारेशनाव रैखाथि मावथिफोरा सा 30 नक्सलीफोरखौ फोजोबस्रांदोंमोन। इन्सपेक्टर जेनेरेल बस्तर पि. सुन्दरराजनि बायदिब्ला बिजापुर दंतेवाड़ा सिमानि साखाथिनि हाग्रायाव जानाय दाङाबाजिनि समाव रैखाथि हानजाफोरा सा 26 मावबायदिफोरखौ बुथारदोंमोन। बे दाङाबाजियाव बिजापुर जिल्ला रिजार्भ गार्डनि सासे सोद्रोमायाबो जिउ गोमादोंमोन। पुलिसआ फोरमायदोंमोन दि नांज्लायनाया 20 मार्च खालि फुंनि 7 रिंगायाव जागायदोंमोन। बे सौग्रावनाया गोबां घन्टासिम सोलिदोंमोन। बे समाव मोन्नैबो हानजाया गोबां सिलाइनि गुलि गावदोंमोन। मिरु नखर मन्थ्रि अमित शाह आरो छत्तीसगढ़नि गिबि मन्थ्रि विष्णुदेव साया एनकाउन्टारफोरखौ मोनसे गेदेर जाफुंसारनाय बुंदों। दिल्ली गोजौ बिजिरसालिनि बिजिरगिरि यशवन्त बर्मानि न'निफ्राय मोनसे अर जाब्रबथायनि जाहोनाव गोबां बिबांनि नोगोद रां बोखांनो हानायनि उनाव दिल्ली गोजौ बिजिरसालियाव गेदेर अनाचार केलेंकारिया गोहोम खोख्लैयो। गोजौनि बिजिरसालिनि क'लेजियामआ दा गाज्रि बिजिरगिरिखौ इलाहाबाद गोजौ बिजिरसालियाव दैथायहरनायनि गोख्रों थिरांथानि उनाव सावरायजायो। नाथाय इलाहाबाद गोजौ बिजिरसालि बार एस'सिएशनआ गोख्रोङै सोदोबनि लाइजाम हरो जेराव बुंनाय जायो दि बेफोर दाखोर गारग्रा बाख्रि नङा। गुवाहाटी पुलिसआ ग'चुक ओनसोलाव मोनानि समाव अपारेसन खालामनानै मणिपुरनि सानै उदखारिखौ हमदों। हमजानाय दायनिगिरिफोरखौ फारियै मेचनाम गुकसवा आरो टेस्मा किवसमा होननानै सिनायथि होदों। मिथिनो हानाय बादिब्ला सानैबो उदखारिफोरखौ गावसोरनि रायजोखौ नागारनानै गुबुन जायगायाव थांनो नाजानाय समाव इन्टारस्टेट वारचेमेलनिफ्राय हमनो हादों होननानै फोरमायथिदों। बे अपारेसनखौ सान 3 खालामनायनि उनावसो बिसोरखौ खानो मोननाय जादों होननानै पुलिसआ रिपर्टआव फोरमायदों। बेनि अनगायैबो बिसोर सानैखौ खांलेफा कमिउनिस्ट पार्टीनि गोख्रों केडारमोन होननानै फोरमायदों। लोगोसेनो सानैबो हाथियार फालांगि खालामनाय, रां दाबिनाय, लांखारनाय आरो मानसि बुथारनाय बायदि खामानि मावनायफोरजों सोमोन्दो दं होननानै नायबिजिरनायनि गेजेरजों मिथि मोननाय जादों।